खाथिनि दैखौ खौसेनि मोजां लामासे नायदि जादु सम कुसुम कुसुम त्रिपुरा नारायणी जादु हाबु बाग्रा फाइया बाचावै चांगरी खावै फाइदे फाइदे बाल बाचा लगे जेंग्रला खैनानि नांखाय बा खैनाय यागत बेमानि दामाया दासा ताकलाय जेबा दासा जादु संखायदे खापा बाजावै फायदे जराले गुरि खासिनि जरा पायनाय खासिनि अ कुसुम कुसुम दैखरा हानो फायदे जों के बनरिया फायदे मायार फायदे जालायल फायदे खाबा खाबा सफायदे जादु कुसुकुय बिरनाय तलिंबाय तखा आनि रोसाम अरन पाइखा जतन खलम पाइखा